Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोननि गोदान भिडिअ बनायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोननि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। ओमफ्राय जों मोनायावहाय रिसेपशन पार्टियाव माने निमन्त्रन जानो फैबाय आरो हाबायावहाय। आं सिगांनि भिडिअआव लास्ट भिडिअ आगारदोंमोन आरो हाबानि भिडिअ। नोंथांमोना नायाखैबा नायनो हागोन भिडिअखौ। ओमफ्राय जोंनि दिनैहाय माने दायो निमन्त्रन जानो होननानै फैबाय आरो बेलासियाव। जोंहानि बिब'बो फैदोंमोन, बिब' सासे, ओमफ्राय गुमै फिसाला सानै आरो बिसोरबो फैदोंमोन आरो। ओमफ्राय जोङो ज' थांबाय आरो। ओमफ्राय अन्जना बिबोनां जानाय सिगांनि भिडिअआवबो नुखादों नोंथांमोना, जायफ्रा आंनि भिडिअखौ नायदों मिन्थिगोन आरो। जोङो ज' थांबाय आरो। बिस्राबो बिबोनाङाबो बोराय दंफैयो, माने बिनि हासबेन्डबो दंफैयोमोन। जों ज' थांदोंमोन आरो। थ' बिदिबा नायलांदो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे निमन्त्रन आरो रिसेपशन पार्टिखौ एन्जय खालामदो। दासान्दिथ' खालि माने हाबानिल' थारिख, खालि हाबा जानुवारि माने बिदि मागो बैसागोफ्राव बिराद हाबानि थारिख गोग्लैयोना, एसे हाबा जानो आरो दासान्दि। जोंनाबो एक्सुवेलि हाबाया जानुवारियावनो जादोंमोन, मागोआवनो जादोंमोन आरो। बावला जोंनाबो एनिभार्सारि डेट सफैनो। नै जों माने जिरायनानै थाथ'बाय आरो दसे, साहा लोंबाय। ओमफ्राय साहा लोंखांनानै जोङो थांनोसै दा दसे थानानै ओंखाम जानो आरो। क्रिसिया बिफाजों बाम जानानै दङ। बै अन्जनानि हासबेन्डमोन आरो, बिबोनांनि हासबेन्डमोन। नै हिन्जाव गोदानखौ नायनो हागोन नोंथांमोनहाबो। बे हिन्जाव गोदान, बे हौवा गोदान आरो। फट' लानाया थैफ्रामलायदों नै हागरखिया। ओंखाम जानो नेगासिनो माला मोनजागोन। थांनायानो जों बारा थाब थांखायाखैमोन आरो, 5टा 6टा बिदि जादों आरो जों थांनायानो। ओमफ्राय आरो थाब थांनानै मा खालामनो बिदि जायोना, माने बांद्राय थाब थांबाबो बायो। खेबसेनो मोनानि जानानै फैखानोसै होननानै थांबाय आरो। मोनानि जानोसै होननानै। ओंखायनो जोङो बारा थाबबो जायाखै, दसे गोबाव जिरायनानै नायबाय थादों आरो। हिन्जाव गोदान हौवा गोदान माने रिसेपशन, बे मानसिफोर गिफ्ट होनाय माने बेयावनो थानानै दसे ओरैनो एन्जय खालामदों आरो जोङो। नोंथांमोनहा सोरबाफोर नायग्राफ्रा हिन्जाव गोदानखौ बा हौवा गोदानखौ सिनायनायफोर दंबा एसे लाइक खालामना होदो, शेयार खालामनानै होदो आरो भिडिअखौ। साबस्क्राइब खालामना होदो। नै बे सानैखौ नायलाय माबायदि जि मोजां हिन्जाव गोदान हौवा गोदान बायदि आराम जिरायनानै दं आरो। सानैजों समानानो आरो बिसोरो, बारा एज डिफारेन्स गैया। मास मोनसेनिनोमोन खोमा, जायखिजाया मास मोनसे नङाबा आदा मास बिदिल' एज डिफारेन्स दं आरो। ओमफ्राय नै नेक्स्ट दे, दाथ' हाबायाथ' जोबनानै थांबाय, रिसेपशन डेआबो जोबनानै थांबाय, रिसेपशन पार्टियाबो। ओमफ्राय नै अखानायै जानोसैलाय लांख्रां फांख्रां बोस्रांनाय आरो। सानसेनि थाखायनो बिराद साजायनांगौ जायोना। दा बोखारगासिनो, नै बोस्रांगासिनो आरो। गासिबो चेयार आरि जाबनानै दोनखाजोब्बाय, पेन्देलखौबो बोख्लायगासिनो। नै ओमफ्राय नेक्स्ट दे अखानायैथ' मा होनो मावनाय दांनायनि ओंखाम जाहैयो नालाय। ओमफ्राय जोंबो थांदों आरो। नै बेनिनो मैगं आरि हागासिनो, नै जाबावनोसैलाय आरो अखानायै गोथावनो ज'नो। आंहा मावनोबो रोङा दांनोबो रोङा, फिसा लानानै जाहैगासिनोल' आरो। जों बर'फोरनिया हाबाया सानसेल' जाखाया, सानथामसिम सोलिखायो होनजायो। फार्स्टआव हाबा जाबाय, बिनिफ्राय रिसेपशन जाबाय, मावनाय दांनाय जाबाय, आरो गोदि मोदि लास्टआव थाबावोसो। बेलेगफोरनिखौथ' मिथिला, स्पेसियेलि जोंनि गामियाव बिब्दिनो सोलियो आरो। बयनियावबो बांसिनानो सानथाम सानब्रै बेबायदिहालागै सोलियो आरो। नै ओमफ्राय अमा बेदरखौ फोराननानै दोनो। अमायानो माथाममोन खोमा गासै फुथारनाया, माथाम होननाय खोनादों आरो आङो। नैबे माखासे फोराननानै दोननाय बेखौ ओमफ्राय माजों जागोन मिन्थिगौ? नै कबिजों संगोन आरो। बिराद गोथाव जागोन बायदि मोनखाबाय आङो। जानोसै दा। नै जा जिरायनानै दंथ'यो ओरैनो। नै फिसाजोआ क्रिसिया, खालि बिहा सियाराव गेलेनो आराम मोनथारो। न'बाबो सियाराव गाखोहोनानै गिदि हमथानानै गेलेहोबा बिराद मोजां मोनो आरो। थ' बिदिबा थेंक इउ स' माच बयनिसिमबो, नोंथांमोननिसिम आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन। भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो कमेन्ट खालामदो, लाइक खालामदो। चेनेलाव गोदान फैनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। मिन्थिला आं खनबेसे बुंखो भिडिअआव, जायखिजाया बुंबावबाय आरो। चेनेलाव गोदान फैनायबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बाय बाय एभ्रिवान।